So guys, दिनैनि मोनाबिलि समाव नोंथांमोन बयखौबो आंनि रश्मि नार्जारी दि YouTube चेनेलाव बरायहरनाय थाबाय आरो जोंहा दिनैहाय बिनानाव आलासिबो दं आरोना आरएन कारेक्शन ओमफ्रायहाय क्रेशन आरएन क्रेशन ना आब'खौ लोगो मोनैया बिराद गोबावसोमोन बै बारावहाय लेबु ना माबा जाफैदोंमोनलै आङो थाइजौसोमोन ना गोदैबो जाफैदोंमोन आं थाइजौ गोदै बे समाव लोगो मोननाय ओमफ्राय गोबाव जाबाय नालाय दिनैहाय आब'मोनाव फैबाय आङो ओमफ्राय बिनिफ्राय जोङो दा दोंसे मेथाइ रोजाबसिगोन दोंसेल' नङा दा नायनोसै मा मा रोजाबनाय जायो खनबावगोन हागौमानि गोबावजों खनसे लोगो मोननायनि ओमफ्राय स' नोंथांमोना जोंनि गान खननायखौ मोजां मोनोब्ला मा खालामनांगौ नों बुंलाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै हो अननानै आब'नि चेनेलखौ पुरा सापर्ट खालाम बर'जों बर' स' जोङो दायो गान खननायखौ स्टार्ट खालामसै आरो सिगाङावनो निमाहा बिग्रोनाय जायो गान सुजुगिरिखौ बारा मोजाङै मिथिया आरो खननायाव एसे मिस्टेक जायोब्ला अननानै निमाहा खालाम ओमफ्राय बिसिना दस्रा जोंना दस्रा लायो आरो ना सुरखौहाय दस्रा लायोना ओमफ्राय जोंना एसे सर्टकाट हयो आरो नोंसिना एसे बोगदोलाङोना गोलाव स' नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोंनि मेथाइ खननायखौ माबायदि मोनखो अननानै कमेन्टआव खोन्थाहर जिखुनु जोङो मिलायहोनो हायाखैबाबो गाज्रि दा मोनसै आरोना बिसिना दस्रा जोंना दस्रा आरोना सुर लानाया अननानै गाज्रि मोननाङा जिखुनु नोंथांमोना
अननानै आंनि चेनेलखौ सरि आब'नि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय रायब्रै जोंना माने आंनि इउटुबाव भिडिअ खालामनाय बायदि मोनलायलायदों आरोना आङो लोगोफोर दे स' थेंक इउ बिदिबा